जों माबोला इय बाहायगोन माबोला गुसुङै बाहायगोन नैबे सोदोबफोराव नोंथांमोना नुनो मोनदो जोबनायाव इय दङ बेयावबो इय दङ बेवहायबो इय दङ नाथाय आंनि नैबे आगदाथिंजाय लानाय सोदोबफोरखौ नायदो गुसुङै दङ बेयावबो गुसुङै आरो बेयावबो गुसुङै दानिया माब्ला इय लिरगोन माब्ला नोंथाङा गुसुङै लिरगोन जेब्ला सोदोबा भार्ब जायो माने जों बुंदों इयाव बि माव जुदि जायो आगोल थाइजा होननानै बुंमोन जुदि भार्ब जायोब्ला अब्ला बेवहाय इय जायो नाथाय जुदि सोदोबा नाउन जायो नाउननि ओंथिया जाहैबाय बिमुं एबा जोङो आगोल मा होननानै बुङोमोन मुंमा होननानै बुङोमोन जुदि मुंमा जायोब्ला गोसोआव लाखि बेनि जोबनायाव गुसुङै जागोन दा बिदिन्थि हिसाबै से नाम्बारखौ नायदो गिबि एग्जाम्पल लानायबो बाराय बेयावबो बाराय नाथाय बेवहाय इय लिरदों बेवहाय गुसुङै लिरदों थिग बेबायदिनो बिलाइ ओजोंबो बिलाइ बेयाव इय लिरदों बेवहाय गुसुङै लिरदों बेवहाय इय लिरदों बेवहाय गुसुङै लिरदों बेवहाय इय लिरदों बेवहाय गुसुङै लिरदों अब्ला नायदो बारायनि ओंथिया जाहैबाय इंक्रिज जानाय अके जेरै जोंनि देहाया मा जोंनि जौथाया बारायलांनाय दामा बारायनाय बेबायदिखौ बेवहाय बुंनाय जादों माने बेयो थाइजानि खामानिखौ मावदों बेयो भार्ब हिसाबै खामानि मावदों नाथाय जोंहाय बे बाराय होननाय लोगो लोगोनो बेनि ओंथिया जाहैबाय नाउन दा माखौ फोरमायनाय जादों सप्तानि जिथु सानफोर बेफोरखौ जों बाराय होननानै बुङो जेरै समबार मंगलबार बुधबार बिस्थिबार बेफोरो मा बाराय बेफोरो अके दानिया नैथियाव फैदो बिलाइनि ओंथिया जाहैबाय जों जेरैबायदि हिन्जावसाखौ बिलाइनाय दाउखा हाबनाय न'आव सिला हाबनाय न'आव आंखौ दा बिलाइ माने आंखौ बिलाइ हरनो नाङा आरो बेखौनो बुंनाय जादों बे जाबाय थाइजा नाथाय बिलाइ होननाय लोगो लोगोनो नोंथांमोना निश्चय मोनथिनो बिफांनि बिलाइ बे बिफांनि बिलाइया मा मोनसे आसलते बेयो मोनसे नाउन बे मोनसे बिमुंसो बेयो बेखायनो बेवहाय गुसुङै जादों अके दानिया थामथियाव नायदो खावलाय बेफोरो गासैबो मोनफा मोनफा भार्ब गोजा बेबो भार्ब अके खावलाय सोरखौबा खावलायनाय आं मासिखौ आजावनो थाखाय खावलायनाय आफादगिरि जानो खावलायनाय रिक्वेस्ट खालामनाय बे जाबाय जोंनि खावलाय नाथाय ओजोंहाय खावलाय होननानै बुङोब्ला बेयो नाउनाव गोग्लैगोन बेनि ओंथिया मा बुजायनाय जादों जोंनि नैबे मोखाङाव थानाय नैबे खावलायखौ बुंनाय जादों अके थ' बे नाउन जानायलाय जों मा लिरदों गुसुङै होननानै लिरदों नेक्स्ट एग्जाम्पल नायदो सालाय बेयो भार्ब थाइजा बेयो गारिखौ सालाय साइकेलखौ सालाय ना बेबायदि नाथाय जों सालाय होननाय लोगो लोगो माखौ बुजायनाय जायो जोंनि देहानि जिथु मोनसे अंग खुगा सिङाव थानाय बे सालायखौ बुंनाय जादों थ' बे मा जागोन अब्ला बे मोनसे नाउन जागोन राइट अब्ला जों बुजिबाय मा बुजिबाय जे इय'खौ जोङो थाइजा सोदोबा थाइजा जायोब्ला इय' बाहायगोन आरो बे सोदोबा जुदि नाउन जायोब्ला जोङो गुसुङै बाहायगोन अब्ला आसा खालामो नोंथाङा बुजि मोनबाय माखासे खायसे बिदिन्थिफोर लाबावनि जोङो ना बेफोराव होनाय गासैबो सोदोबफोरा बेफोरो भार्ब गोजा थ' बेनि जोबनायाव नायना ला बेवहाय मा दङ इय दङ गासैयावबो बेवहाय इय दङ बरायनायखौ होननानै बुंदों वेलकाम खालामनायखौ बुंनाय जादों बोरायनायखौ बुंनाय जादों मानसिया बोरायबायलै मानसिया बोरायो ना फोरमाय बेयाव आ महरा थालांदों फोरमाय फराय बाहाय फोथाय मा लिरदों बेवहाय सावराय लिरदों थराय साफाय बेबायदि नाथाय गोसोआव लाखि बेफोर सोदोबफोरा जिहेथु जोंना भार्ब जानायलाय बेफोरो बिमाव जानायलाय बेवहाय जों गुसुङै बाहायनाय जानाय नङा बेवहायबो गुसुङै बाहायनाय जानाय नङा दानिया गुबुन फारसे नै जे आगदाथिंजाय आं लानाय सोदोबफोरा गासैबो बेफोरो मुंमा गोजा बा बेफोरो नाउन गोजा बेफोरो बिमुं गोजा अब्ला नायदो थुनलाइ होननाय लोगो लोगोनो जोंना बेयो नाउन बेखायनो बेवहाय नैबेयाव गुसुङै जादों बेयाव इय जाया अके थिग बेबायदिनो मेथाइ होननाय लोगो लोगोनो बे मोनसे मुंमा नाउनखौसो फोरमायदों बेखायनो गुसुङै जादों बेवहाय खेराइ होननानै बुंनाय लोगो लोगोनो जोंनिया मा मुंसे मोसानाय बेयो बेखायनो बेयो मोनसे रोखोमनि मुंमा बेयो बेखायनो गुसुङैसो जागोन फारिलाइ लिस्ट जिथु लिस्ट ना बेयो मोनसे रोखोमनि
मानो बेयो मोनसे नाउन जागोन बेखायनो बेयो गुसुंयै जागोन दाथाय स्ट्राक्चारखौ होननानै बुंनाय जादों थ' बे दाथाय सोदोबाव बेखायनो गुसुंयै थायो खिन्थाय गुसुंयै मानो थायो खिन्थाय माने जाबाय पेटार्नखौ बुंनाय जादों अके अन्थाइ नोंथांमोना मिथिगौ अन्थायाबो नाउन बेखायनो गुसुंयै लादों सार अन्थाइ बेवहायबो गुसुंयै जागोन नाथाय बेफोरो जिहेतु जोंना नाउन जानायलाय बेवहाय जों माब्लाबाबो इअ बाहायनाय जानाय नङा बेवहाय जों इअ लिरा माने मा बुंनाय जादों थुनलाइ सोदोबखौ जों बेबायदि माब्लाबाबो लिरनाय जानाय नङा थुनलाइ एबायदि जोङो लिरा एबायदि लिरा गुसुंयै लिरा बेखौनो बुंनाय जादों अके